नैबे माइनावस्रि सेन्टारनि रायजोफोरनिसिम गासैबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरबाय। आं मानसिफोरखौ नुनानै ओरैबायदि शक जादों, माने गोसोआव मा बुंगोन जेबो आगोर मोनाखै आरोना। बिराद मानसि दङ, आंनाथ' नुहुरा लाइटआ उल्टा जाबायना, बेखौ नाहरदों हो बिराद मानसि जादों। आंखौ सिनायोना? थेंक इउ। आङो बेयाव स्टेजआव गाखोनो थाखाय फैयाखैमोन, सिनेमासो श' खालामनो फैदोंमोन। दिनैनि भुटान सावथुनखौ आं लानानै फैदों आरो बे फिल्माव आंबो दङ, आंबो रल खालामदों। एक्टरनि लोगो जादों आरोना। नोंथांमोना दा सिनेमाखौ नायोबा नुलांगोन। नाथाय आङो प्रग्राम गाखो होननानै फैदोंमोन नालाय, ओंखायनो आं जेबो प्रिपेयार खालामना फैयाखै डायलग होनो। खिन्थु आं मोनसे खोथाखौ बिराद मोजां मोनदों आरोना। जोंनिथिंथ' ओरैबायदि जायो, दा रावबो हायाव जिरायनानै नायबावला, मिथिबायना? सियाराव जिरायनानै नायसिगोन आरो नोंसिनियाव गासिबो हायाव जिरायनानै बिराद मोजां नायदों। आं बिराद मोजां मोनदों आरोना। नोंसिना पिक्सार नङा, जोंना पिक्सार नङा। सासे आदाया होनदों जोंना पिक्सार नङा, हाबगोन जेब्ला हाब्बा मोजां जागोन आरोना। पिक्सार नायसो मार्कशिटखौ लुबैसै नामा होमबा ना आदा? खिन्थु आं बिराद मोजां मोनदों आरोना। मानो होनबा नोंसिनि नैबे माइनावस्रिनि मानसिफ्रा जोंनि कालचार हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव नोंसोरथ' एफाबां लैहोर फैनानै जों हेल्प खालामदों, बिराद मोजां मोनदों आरोना। नोंसिनि बेबायदि हेल्प नायफैनाय सिनेमा नायनो फैनायखौ नुनानै आं बिराद गावखौनो दुगा मोनलायदों आरो। मानो होनबा जुदि नोंसोरो बिदि सापर्ट खालामोबासो मा जागोन, जोंनि हारिमु एबा कालचारा गोजौ थाखोआव सहैगोन आरोना। दिनै जोङो जेनेबा 50 लाखनि फिल्म बानायबाय, 50 लाखखौ नोंसोरो बयबो नायनानै देग्लाय 50 लाख जुदि मोनोफिनोब्ला खालमासि जों 1 crore फिल्म बानायगोन। 1 crore फिल्म बानायखांनायनि उनाव नोंसोरो बेबायदि सापर्ट खालामनानै 1 crore जों फैसा खामायनो हाफिनोब्ला नेक्स्टआव बिनिफ्राय आपग्रेड बानायलांबाय थानो हागोन आरोना। बिराद मोजां मोनदों आङो, बिराद मोजां। ओमफ्राय बै लामायाव दहाय फैबायना, सासे बिराद साफा सिख्ला नुबोदोंमोन आं। मोगथां एक्टरबो दंखायोमोन आंजों, थाबोबाय अफिसाव उन्दुनानै अफिसाव थाबोबाय, फैफायासै आरोना। नायबाय आं, बिराद मोजां, जि सुन्दरिथारमोन, एखेबारे बुंनां आरोना, लांफानो गोसो जादोंमोन आं। दसेनो गारि सायावनो खन्थाइ आवरायबोलायबाय आं। नोंनि बेस्रांस्रा मेगन, बालेंलें जानजि, जारौ रौ खावलाय, रुमबांबां खानाय, मद' आदै, मा एसे समायना, आइ जागोन ना नों आंनि सना, माइनावस्रि आलामनि, बेबायदि होननानै गोसोआव बिराद मोजां मोनसे दसेनो साइरि बानायबोलायबाय आरोना आं। ओमफ्राय जा मिनिबाय आंना लोगोआ, एनजारलायनाय जाबाय आरोना। ओमफ्राय लोगो हमनो नागिरदोंमोन आं, ओमफ्राय नागिरफिनबाय नुवासै। दा बिनिफ्राय ओंखारलांबा नागिरफिनथारगोन आं। आंखौथ' रावबो अरिजिनेल नामखौ आंनिखौ रावबो मिथिखाया। अरिजिनेल नामा जाहैबाय खोरोमदास दै, ओमफ्राय खदाल होनबासो बयबो मिथियो। खदाल माने दैज्लाङाव आलि खोग्रा, खदाल दैज्लाङाव आलि खोग्रा। खदाला देन्था गैयाबा खामानियाव सोलिया, मालाबा देन्था गैयाबा जावजायाना खदाला। जायखिजाया आं बेखौल' बुंबाय, सावथुनखौ नायदो, नायनानै मोजां मोनोबा कमेन्ट होदो आरोना। सावथुना बिराद मोजाङैनो जादों, फुल कमेडि, फार्स्ट लास्ट कमेडि खारना। नोंथांमोना मिनिनो थाखाय बयबो रेडि जागोन था। सोरबा मिनिनानै हासुगलायनो हागौ आरोना, कन्ट्रल हायाबा। बिराद इन्ट्रेस्टिं जागोन आरोना। नोंसोरो दा नुबासो मिथिसिगोन, अब्ला गोमफबजोबखागोन। नोंसोरो मा होनना बुङो, सावथुनखौ नायबाथाय बयबो मिनिब्ला बे बलानो गोमजोबखागोन आरोना। ओमफ्राय मा होनबावनांगौथाय, जायखिजाया आं दहाय नुनायखौसो गोसोखांफ्लांबाय थाबाय गोसोआव। सिमांसो नुसिगोन बायदि मोनबाय आरो दा मोनायाव। लकेल दावदैनिखौ आच्छा, लकेल दावदै थायोबा फाराम दावदैबो थायोना, थायो दा? फाराम दावदैबो थायोना, बेखौनोथ' सानबाय थायो आं। एबार फाराम दावदै बानायसिगोन आरोना। आवगोल लकेल दावदैमोन, एबार फाराम दावदै बानायफिनगोन। फिल्मनि नामखौ फाराम दावदै बानायगोन आरोना।
दाउदैयावदि ओरैबायदि पावार दं ना मा होनना बुङो जिबौ जेब्ला जिबौफ्रा सोरनाबा दाउसा जानो दाउदै जानो फैयोब्ला बे दाउदैखौ रुनानैल' ओइ खाथाख'आव दोननांगौ बे जिबौआ बेखौ जाबाथाय थैखायो रुनाय दाउदैखौ जाबाथाय थैखायो आरोना ओरैबायदि पावार आरोना बे लकेल दाउदै फिल्माव बिदों आरो लकेल दाउदैनि डायलगखौ मिथिबाय सासे आरो ओमफ्राय आं सानबाय मा होनना बुङो लकेल दाउदै बेयाव बयबो दं नालाय एसे बोरैबा मोनोलै लकेल दाउदै डायलगखौ स्टेजाव होदों आरोना बोरैबा मोनो माने 18+ जायो नालाय डायलगा होमबाबो एसे मोजांखौ होनोसै आरो नाय माने डाबल मिनिं नालाय बे डायलगा नों बर' फिल्माव बाहायफेराखैमोन दै दस्रा मानसिफ्रा जों फार्स्ट टाइम बाहायदों आरो लकेल दाउदैयाव बे डायलगखौ आरोना बे मोनसे आनकमन डायलग आरो ओरैबायदि होनसै आं मा हाब बाजै माथो ना गुफुरथारलाय बिदि आरोना माखौ होनबा खावलायखौ दोनबाय आरोना माने फारसेथिं सानोबा गाज्रि दै ओमफ्राय खिन्थु जायफ्रा दसे थानानै रिसार्च खालामो बिसोर बुजिगोन आरोना खिन्थु खावलायखौसो होनदों आरोना आं बिराद गुफुर माथो दाउदै बायदि बेफोरबायदि आरोना जायखिजाया आं बारा गोबाव बुंला नोंथांमोनाथ' जोंनि बाथ्रा खोनासंफैखायाखै सिनेमासो नायनो फैदों नालाय दा सिनेमाखौ नायदो इन्जय लादो बिराद मोजां जादों नैबे सिनेमाखौ बानायनायनि डाइरेक्टरा बिराद मोजां मोजां फिल्म बानायबाय कमेडि लकेल दाउदै फिल्मनि डाइरेक्टरा बेनोमोन ओमफ्राय मोदै लकेल दाउदै मिस्टार दुर्गा बर' मावजिनि आदब 2 ओमफ्राय जाफुंगोन सिगां समाव बानायनाय बे फिल्मनि डाइरेक्टर बिथाङा बिराद मोजां स्क्रिप्ट राइटार आरो डाइरेक्टर बिथांनि फिल्मा बिराद मोजां जायो आरो दाहाय नयबा नोंसोर नुसिगोन आरोना आं जय मायाश्री जय खदालनि थेंक इउ सो माच नोंथांमोना आंखौ सिनायो आरो आंखौ अनसायो आरो बेबायदिनो अनसायलांबाय थाथों जाहाथे आंबो सासे मोजां फावखुंगुर जाहैनो हायो आरोना आंनि सुंद' बिबुंथिखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों